सोरबाफोर सिख्लाफोर दंबा एसे साबसिन जागौमोन, बालिफोरनि बायदि, थाइलेण्डफोरनि बायदि। एनिथिं एमजिया बेबि मोनबाय, जिहेथु नोंथांमोना नुखादो एनिथिं एमजिया माने बुंना होबाय आरोना, भिडिअफ्राव नुखादो हस्पिटालाव नोंथांमोना मिथिखाबाय। बेयाव मोननै आपडेट जागोन, बिथां आलफ्रेडनिबो जागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबा मिथिगोन। खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। दायो मोननै भिडिअ जागोन, जिहेथु मोननै आपडेट जागोन। बेयाव दोङो नोंथांमोना मिथिखाबाय एनिथिं एमजि ब्रादार जिहेथु बेबि मोनबाय आरोना। दा गासैबो मिथिखायो, हाबा जानायनिफ्राय लानानै बिथांनि भिडिअखौ दासिमबो नायगासिनो थायो। गोबां हिसाबै बिथांमोना मालाबा मालाबा ब्लग भिडिअबो लाबोयो आरोना। दा गासैबो मिथिखाबाय बिथांमोना जुलि जाबाय होननानै आरो बेबि मोनबाय होननानै। दा आलफ्रेडनिबो जागोन भिडिअआ, बिथां आलफ्रेडनि थाखाय मा भिडिअ लाबोदों जोबजासे नायबासो बुजि मोनगोन। दायो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां। फार्स्टआवनो जागायनोसै जोंहा थिखोना मोजांथारमोन। जिहेथु बिथांखौ गोबाङा कमेन्टआव बुंहरदो फेसबुकनि गेजेराव आरो पस्ट खालामना लिरनानै हरदो, माने एनिथिं एमजिया जुलि जानाया अनलि 6 मान्थ्स जाबाय आरोना। 6 मान्थ्स जाबायबा बिथाङा दानो बोरै गथ' मोनखो होनना बुंदों आरोना। दा बेखौ आंहा बुंनांगौ जेबो खोथा गैया। आंनि बुंनाया बेनो, गथ'आलाय बोरै अकस्मत जाखो आंबो मोनथिना मोनाखै आरोना। जिहेथु भगबाननि लिरनाय आरोना, बेफोरो इसोरा हरनाय, माबायदि सोरनिया 5 मायाव जायो, सोरबा 6 मायाव जायो, बेफोर लागोआव खोथा गैया। ओरैबायदिथ' माने जानाय खोनाफेराखै, माने सासे बेबि जोनोम जानो थाखाय 9 मान्थ माबा मोदोमाव थानो गोनां जायो आरोना। 9 मान्थ्सनि उनावसो गथ'आ जानाय नुयो। दा गोबाङा कमेन्ट खालामहरदो आरो नैबे फेसबुक पेज मोनसेया माने बुंहरदो आरोना एनिथिं एमजिनि बागै, माने बोरै जाथावो होननानै गोबाङानो कनफिउस जादों आरोना। माने बेखौ दा बेनोसै आरोना एनिथिं एमजिना। आरो आलफ्रेडनि सायावबो मोनसे भिडिअ दोङो, जिहेथु गोबाङा पस्टआव लिरना हरदो गाज्रि गाज्रि। दा गाज्रियाथ' बुंखागोन आलफ्रेड बिथांखौ। ओमफ्रायो बिथाङा वाटार मा नाममोन, वाटार मेलौ ना मा नाममोन आं मिथिला आरोना। दा ब्लेक कब्रा माबा माबि बेबायदि दोङो आरोना। बिथाङा बिनिनो प्रमसन ना मा, जिहेथु भिडिअआव लाबोबाय थायो आरोना। दा ब्लग भिडिअबो लाबोयो, माबाबो लाबोयो। दा बिथांखौ ब्लग भिडिअ लाबोनायाव जोबोद सापर्ट होदोंमोन, जोबोद मोजां मोन्दोंमोन। दाबो सापर्ट होयो देलाय, गोबां सापर्ट होनाय दोङो आरो गोबाङा इगनर खालामदो दाबो, माने बेनि थाखायनो आरोना। दा नैबे फेसबुक पेजाव मोनसे लिरना हरदों आरोना, नोंथांमोना फरायना नाय, आं फरायथ'ला, गोबां गोलाव लिरना हरदों। नै माने सासे इउटुबार जानो गोनांबा, भिडिअ क्रेडिट खालामनो गोनांबा गाज्रि कन्टेन्ट लाबोनो गोनां जायो होनदों आरोना। जिहेथु मोजां खामानियाव मोजां भिडिअखौ आजिखालि रावबो नाया, रावबो शेयार खालामा होनदों आरोना। बैफोर गोरोन्थिया जोंनि समाजानो, जिहेथु जोंनि नायगिरि बिथांमोनानो, जिहेथु गाज्रि भिडिअ लाबोबा भिडिअआ 1 लाखनि बारो, ओमफ्राय मोजां भिडिअ लाबोबा मानो 1 केनि सायावनो फैनो नागिरा भिउसआ बुंलाय। दा बेफोरबायदि इउटुबाराबोथ' भिउस नागिरो नालाय, लाइक साबस्क्राइब नागिरो। दा गाज्रि कन्टेन्टआव जुदि भिउस थाङोबा गाज्रि कन्टेन्ट लाबोनायानो मोजां। जोंनि बर' हारियाव मोजां कन्टेन्ट भिडिअ मालाबाबो भिउस थाङा, बे 100% खोथा। नों गाज्रि भिडिअ लाना फैसं, भाइराल भिडिअ लाना फैसं, माला माला भिउस थांगोन बेखौ रावबो मिथिया आरोना। 1 आवार्सनि गेजेरावनो भिउसआ सोरनाबा सोरनाबा 20 हाजार, 30 हाजार बेबायदि थांनो हागौ आरो सानसे थाबाथ' लाखनि बारखागोन आरोना। सानसेयाव 100 केनि बारा जाखायो आरोना। मोजां भाइराल जानो गोनांबा, भिडिअआ मोजां सोरनिबा भाइरालबा थिग बेबायदिनो जायो। दा आलफ्रेड बिथांखौ ओरैबायदि गोबां मानसिया राहरदो, आंबो गाज्रि मोनदों आरोना एसे। दा बिथाङाथ' जेबो गाज्रि लाबोआखै भिडिअफोराव, माने बेफोर ब्लेक कब्रा माबानि थाखायनो बिथाङा गाज्रि जानांबाय आरोना। दा बेफोरनि बागै भिडिअ लाबोआबानो जायो आंनि बायबो, माने जि मावलांदो, जि ब्लग भिडिअ लाबोदो, जि ट्रेभेल खालामदो, बेफोरखौनो खालामबाय था आरोना। दा गाज्रि मोनालासिनो नोंथांमोना कमेन्टआव बुंहर मा बुङो आरोना। दा बेनोसै लोगोआ लोगोफोर, फिसा आपडेट जाबाय, बेखौनो आपडेट होनो थाखाय भिडिअ बानायनाय जाबाय आरोना। दा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर। गासिबो चेनेलाव गोदानबा थाबैनो आंनिखौबो साबस्क्राइब खालामना हो, शेयार खालामना होनो दाबावसै आरोना। दा thank you so much. आरो आंनि गोदान चेनेलखौ नुगोना नुवाखै गोरान 143 आङो डिसक्रिपसनाव लिंक होना दोनदों दै। बेयाव टेकनिकेलनि भिडिअ लाबोगोन आरो ब्लग भिडिअ नुनाय जागोन। नोंथांमोना थाबैनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। अलरेडि मोनसे भिडिअ होखाबाय आङो सिस्टार गेमस्रि आरो आलफ्रेडनि बागै माने इउटुब इनकामनि बागै आरोना। दा बेयाव नोंथांमोना थांनानै नै डिसक्रिपसनाव नाय, डिसक्रिपसन नायनानै लिंकआव थुनानै डाइरेक्टलि भिडिअखौ नुखागोन आरो बेयावबो सापर्ट खालामबानो जाबाय। दैलि फैगोन भिडिअ बेयाव आरोना। Thank you so माच आंनि नायगिरि बिथांमोन।